खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। आसाम पुलिस बिफानफोरखौ साननैसो सिगांनिफ्रायनो मोदोम एबा उदै गिदिरनि थाखाय बडि मास इन्डेक्स एबा आनजाद लानाय जादोंमोन। बे आनजाद नायबिजिरनायनि फिथाइ महरै आसाम पुलिस बिफाननि सा 70,000निख्रुइबो बांसिन पुलिस मावथिफोरा BMI आनजादाव 30निख्रुइबो बांसिन उदै देरनाय रिपर्टआ ओंखारदों, जायनि थाखाय बिथांमोना आसाम पुलिस बिफानाव खामानि मावनो थाखाय इलिजिबल नंलिया। दायो 70,000निख्रुइबो बांसिन पुलिस मावथिफोरा गावनि उदैखौ खमायनो थाखाय जोबथा 3 दान सम होबावदों आरो 3 दाननि उनावबो उदैखौ खमायनो हायाब्ला बिथांमोनखौ साख्रिनिफ्राय आजिरा एबा VRS होनाय जागोन। नाथाय जायफोरा थायरइड बेराम दं बिथांमोना उदै गिदिरब्लाबो साख्रि मावनो मोनगोन। जायफोरा उदै गिदिर बिथांमोनखौ उदै फिसा खालामहोनो थाखाय देरगावनि पुलिस ट्रेनिं केम्पआव दान मोनथाम ट्रेनिं होनाय जागोन होनना फोरमायदों आसाम सोरखारा। साननैसो सिगां खौरां बिजोङाव BTR गोजोन गोरोबथाखौ लानानै बारग' BEO अमर सिंह ब्रह्मआ BTR गोजोन गोरोबथानि MOS खौ बिथां बादि साथाम साब्रैसो थानायमोनब्ला सावनानै होगौमोन होनना बुंदोंमोन। बिनि सायावनो सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरा बिथां अमर सिंह ब्रह्मनि सायाव गोख्रों रावजों फिननाय होदों। बिथांमोना फोरमायो दि अमर सिंह ब्रह्मनि बेबादि बुंनाय बाथ्राफोरा बिथांमोननि बिखाखौ खामग्लिहोदों। BTR गोजोन गोरोबथाखौ बिथां अमर सिंह ब्रह्मआ मोजाङै बुजियाखै। बेखायनो सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि आरो बाटासिफोराव फैयोब्ला BTR गोजोन गोरोबथानि सोमोन्दै मोजाङै बुजायनानै हरगोन होननानै फोरमायो। लोगोसे बिथांखौ बेबादि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो बेबादि बाथ्रा बुंनायनि थाखाय खौरां बिजोङाव निमाहा बिनांगौ होननानैबो बुंथिदों। बेबादि बाथ्रा बुंबाय थायोब्ला अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारिखौ बर' हारिनि जोलैनि हांगार होनना सनितपुरनि थागिबिफोरा गनायना लागोन होननानै गोख्रों फिननाय होदों। आसामनि गासैबो रायजो राजाफोरा बान्था लानो थाखाय थियारि जादो। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारा रायजोनि गासैबोनि थाखाय दुर्गा फुजानि गिदिर बान्था होनो थांगासिनो दं। फैगौ अक्ट'बर दाननि 11, 12, 13 आरो 16 बे सानब्रै खालारखालि रायजो सोरखारा लाख लाख आसामनि थागिबिफोरनो दुर्गा फुजानि गिदिर बान्था होगोन। बे बान्थाफोरा जादों 11 आरो 12 अक्ट'बर खालारखालि आसामनि 6 लाख आइजोफोरा गोदानै अरुणोदय आसनिनि फोरमानलाइखौ मोननो हासिगोन। मोनफ्रोमबो जिल्लायाव रायजोनि मन्थ्रिफोरा थांनानै आखाइ आखाइ राननानै हैगोन बे फोरमान बिलाइखौ आरो नभेम्बर दाननि 10 खालारनिफ्रायनो अरुणोदय आसनिनि रांखौ मोनफ्रोमबो दानाव 1,250 रांहै मोननो हागोन गोदानै थिसनजानाय 6 लाख आइजोफोरा। आरोबाव फरायसाफोरनि थाखायबो गोजोनथाव। 13 अक्ट'बर खालारखालि आसामनि लाख लाख 9 थाखोआव फरायबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरा साइकेलखौबो मोननो हासिगोन। गासै 3,59,000 फरायसा फरायसुलिफोरा मोननो हागोन बे साइकेलफोरखौ आरो रायजोनि मन्थ्रिफोरानो मोनफा मोनफा जिल्लायाव थांनानै राननानै हैगोन। जोबथारनाय सान 16 अक्ट'बर खालारखालि रायजोनि 2,22,000 आसामनि आइजोफोरखौ माइक्र' फाइनान्सनि लन लानायनिफ्राय रेहाय होनाय जागोन आरो बेनि फोरमानलाइखौबो होनाय जागोन। नोंथांमोना आसाम सोरखारनिफ्राय दुर्गा फुजानि बान्था लानो थाखाय थियारि जानानै थादो। आसाम पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। केरेलायाव रैखा खालामनो हादों 7 आसामनि आइजोफोरखौ मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों। आसामनि हजाइ जिल्लानि पुलिस बिफाना केरेला रायजोनि थिरुभानान्तपुरमाव आसामनि 7 आइजोफोरखौ रैखा खालामनो हायो। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला बिसोर 7 आइजोफोरखौ खामानि होगोन होननानै सासे दालालिया केरेला रायजोआव लांनानै देहा फालांगि खामानियाव जर जुलुमै सोनो नाजादोंमोन। बे खौरांखौ आसाम पुलिसआ मिथिनानै केरेला रायजोनि थिरुभानान्तपुरमाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायना आसामनि 7 आइजोफोरखौ रैखा खालामनो हायो आरो आसामाव लाबोफिननाय जाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे खामानिफोरजों सोर सोर लोब्बा दंबावो बेनि फारसे नायबिजिरनाया सोलिगासिनो।
भारत आरो कानाडा हादोरनि नायनो हालायै समाव आरोबाव खालिस्ताननि उदखारि गुरपात बन सिं बान्नुखौ कानाडा हादोरा भारतनि हेंथायै सोमावसारनाय आरो भारतारिफोरखौ कानाडा एंगारनो धुमखि होनायनि दायाव NIA हानजाया गोख्रों नायबिजिरदों। पान्जाबनि चन्डीगढ़ आरो अमृतसराव उदखारि बान्नुनि न' आरो सम्पथिफोरखौ सोरखारनि सिङाव लाबाय। 2020 बोसोरावनो भारत हादोराव उदखारि बान्नुनि सायाव बायदि बायदि दायनि थाखाय गासै मोन 22 केस नांना दंखायोमोन, नाथाय बिथाङा खारखोमानानै दंमोन। NIA हानजाया बान्नुजों उदखारि सोमोन्दोआव थानाय खालिस्ताननि आरोबाव गासै सा 19 उदखारिफोरखौ मोनथिनानै बिथांमोननि मुं फारिलाइ बानायदों आरो बिथांमोनखौ गोख्रै हमनानै साजा होनो थाखाय NIA हानजाया जुरिदोंसै। BTR हालामनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमानि रुनिकाटा रेन्जआव हा दखल खालामना न' लुना थानायफोरखौ मैया हाग्रा बिफाना होखारनाय खामानिखौ जागायो। बे होखारनाय खामानियाव BTRनि हाग्रा बिफानजों लोगोसे आसाम पुलिस आरो SSB हानजाया खामानिफोरखौ मावो। BTR हाग्रा बिफाननि बिबानगिरि ब्रह्मानन्द पाटवारिया बे होखारनायनि सायावनो फंनैसो बाथ्रा बुंदों। थांनाय दान मोनसेनि सिगां 25 नखरफोरा निज्ला दैसाजों जानाय दैबाना आरो हा खुरखानायनि खहा जानाय दिन्थिनानै बे हाग्रा ओनसोलाव थाफैदोंमोन आरो चिरां जिल्लानि लावख्रिगुरि हाग्रा ओनसोलावबो दखल खालामनानै बे ओनसोलनि बिफां-लाइफां दानफायजोबनानै न' लुना थादोंमोन होनना बुङो बिथाङा। बेनिखायनो न'फोरखौ सिफायनानै होनाय जादों आरो जेसेबां हायो थाबनो न' बांखौ सिफायनानै बे हाग्रा ओनसोलनिफ्राय गारनानै थांनो बिथोन होदों। लोगोसे बिथाङा बुंबावोदि जायफोरहा दैबानाजों दाहा खुरखा जानानै लांजाबाय बिथांमोननो सोरखारा थानायनि राहा खालामनानै होगोन। बे होखारस्रांनायनि सायावनो BTCनि हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारिया बुंदों दि इभिक्सन खालामनायाव जेबो रेहाय होनाय जानाय नङा। लावख्रिगुरिनि बे गं 22 बर' नखरफोरा BPF दोलोनि मददगिरिफोरमोन। बिसोरखौ सिगांनो रिजार्भ ओनसोलाव दाथां, दंफां-लाइफांफोरखौ दादान होननानै गोबां बुजायखादोंमोन, नाथाय बिथांमोनजों बनसु आफाद आरो खाम्फा बरगयारि बिथांमोना सोमोन्दो दंमोन। आंनाव बेनि रोखा फोरमान दं, बेनिखायनो BPFब्लाबो गुबुनब्लाबो जेबो रेहाय होनाय जानाय नङा होननानै बिथाङा बुंदों। BTR हालामाव मैदेरनि उदखारफोरा सानफा एफा बारानिफ्राय बारासो जालांगासिनो दं। माब्लाबा न' सिफायलांनाय, माइ-माइरं जालांनाय, माब्लाबा फोथार बारिनि आबादफोरखौ खहा खालामलांनाय। थिग बेबादिनो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बगाजुलि गोजोनफुरि गामियाव थांनाय 23 सेप्तेम्बर खालि हरनि समाव मासे हाग्रानि मैदेरा सासे बर' सुबुंखौ गाथारनानै जिउ फोजोबलाङो। जिउ खहा जानाय सुबुंनि मुङा जादों गोजोनफुरि गामिनि असिना बसुमतारि। हरनि समाव मैदेरा माइ आबाद जाबाय थानायखौ होबथानो नाजानायाव उल्थायै हाग्रानि मैदेरा होसोनानै असिना बसुमतारिखौ गाग्लोबनानै गाथारलाङो। बे जाथायखौ लानानै ओनसोलनि रायजो-राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों आरो दुखुथिया नखरनो BTC सोरखारखौ अनसुंथाइ होनो खावलायहरदों। मैयानि सानाव उदालगुरि बियाबनि सिङाव थानाय भेरगाव जिल्ला खालिंदुवार बियाबाव BPF दोलोनि हाबनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो बिथां हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै BTCनि गाहाय मानगोनां प्रमद बर'नि सायाव बुङो दि प्रमद बर'खौ बुहुमाव बुंनानै फोजोबनो हाया। प्रमद बर' बिथाङा TET आनजाद खुंनानै दिनैसिमबो फिथाइ आरो नाम्बार बिलाइखौ होनो हायाखै। सा 12,000 फोरोंगिरिफोरा बिथांनि थाखायनो दुखु दाहायाव दं, मानोना फिथाइ आरो नाम्बार बिलाइ मोननैखौबो मानगोनां प्रमद बर'आ होनो हायाखै। मख'नो गोनांदि दासान्दि BTC हालामाव गोबां TET आनजाद उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरा साख्रि मोननो हायैखौ खौरां बिजोङाव फोरमायनायखौ नुनो मोन्दों। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।